एनबि बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। स' भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। दिनै 4 आगस्ट 2020 मंगलबार टुइसडे। नाम्बार 1 दासिम आसामाव PMAY प्रधान मन्त्रि आवास य'जनानि न'खौ गासै 3,355 बानायनाय जाबाय आरो बेनिनो 1 लाख न'आ थांनाय जानुवारि दाननिफ्राय दासिम जाबाय होननानै खौराङाव मिथिनो मोन्दों। आसामाव 2021 मायथाइनि गेजेराव गासै 8,81,933 न' बानायनायनि थांखि लादों HGY/UHJPआ। नाम्बार 2 आसामाव गासै 190 जन प्लाज्मा दान होगिरिफोरनि मादाव दासिम सा 79 जन सुबुंनि प्लाज्माखौ लानाय जाबाय। बायदि रोखोम आनजाद खालामना आरो गासै 125 इउनिट कालेक्ट खालामबाय आरो गासै 115 जन कर'ना बेरामिनि देहायाव प्लाज्मा आरो होनाय जाबाय। प्लाज्मा होनायनि उनाव सा 7 जन सुबुङाल' जिउ गोमादों कर'नाजों आरो बिसोर सा 7 आ एसे सिरियास पेसेन्टमोन होननानै बुंदों सावस्रि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया। दासिम एसे बांबावनो हागौ मानोना बेयो मैया बेलासिनिनो खौरां। नाम्बार 3 जायफोर साखा मोननै गारि एबा बाइक, स्कुटि बायदि गोनांफोरनि थाखाय जोबोर गेदेर आरो गोनांथार खौरां। नोंथाङा बाइक, स्कुटि बायदि सालायोब्ला लानो नांथारगोन BIS नि हेलमेट। जुदि नोंथाङा गुबुन हेलमेट बाहायोब्ला 1,000 रां जुरिमाना होनो नांगोन आरो हेलमेट बानायग्राया होनो नांगोन 2 लाख रां जुरिमाना। हेलमेटनि लिरथायखौ दायो 1.2 केजि खालामना होबाय आरो नोंथाङा बाहायनाय हेलमेटफोरा BIS नि गनायथिनि जानो नांथारगोन। नाम्बार 4 पान्जाबआव बिस गोनां जौ लोंनानै थैनायनि सुबुं अनजिमाया सा 100 निबो बारा जाबाय होननानै मिथिनो मोन्दों आरो दायो गंब्रै जिल्लानि गासै 88 सुबुंखौ हमनो हाबाय होननानै खौराङाव मिथिनो मोन्दों। पान्जाबआव बिस गोनां जौ लोंनाय। नाम्बार 5 माजुलियाव मैया औवाजों बानायनाय दालांआ बायनानै सा 18 सुबुङा दैजों बुखारलांजादों। बायनायनि सिगां गंसे नावखौ दैनिफ्राय बोखांनो थाखाय नाजादोंमोन आरो बे समाव दलं सायाव गोबां सुबुं थुबुर जादोंमोन। बे समावनो दलंआ बायनानै होयो।